हेडमास्टरनो आलकारंगनगर रहरमानि पार्टी मुंगनते फासालो ताकाजला रामप्रा आमचय लाहार कासुलायखा ताकाजला साउथ हाई सेकेंडारी स्कूल नि रोंस्रोंनाय रक आबो बाय दामनि जरा मुथुबजागै तंखा ताकाजला गोलागाटिते ताकाजला आगतला लाहार पाइथागो जंपई जिल्लानि एसडीएम सन्जित देबबर्मा हेडमास्टर मनोरंजन देबबर्मानो हायनो हाय बरकनि रोंनगर तुबुनानि कक्रमा बाय याकाले रोजाखा लाहार कासमो सालकिसा सिगां ताकारजला साउथ हाई सेकेंडारी स्कूल नि हेडमास्टर नो ट्रांसफर खालायै आलकारंगनगर हरजाकमानि फियाबा रोंनगनि जिरायरकनो काहामखे नायकलमानि बागै बनो आलकारंगनगर रहरनानि मुचुंजागलिया आमचाइनि लुकुरक अबिनि बागै रोंनगनि हेडमास्टर मनोरंजन देबबर्मानो हायनो हाय बरकनि रोंनग किफिलै रहरफ्रिनानि सानमुंग फासालो ताकारजला लामप्रा आमचायो लाहारकासलायखा ताकारजला साउथ हाई सेकेंडारी स्कूल नि रोंस्रोंनाय रक अबोबाय दामनि जरा मुथुबजागै तंखा ताकारजला गुलाघाटी ते ताकारजला आगरतला लाहार कक्तुमा मानखिनो आमचायो फाइसक फाइखा ताकारजला थानानि उसी ते जम्पैजला बखाक्सतेनि एसडीएम सन्जित देबबर्मा थांनानै हिंनानै बंदां फिसाखोरे अबजेरावनो बारा नाय परिदो दा आगलिरावबो क्लास 10 लाइक स्टुडेन्ट नाम्बार खालामनांखाय बरनो बरनो रान गाथिना हि परि बय एसे बनि जीवन काम करबो माय सिसा बिसोरजों नाङै याखौ थांबाय आबो आबो खरस दंमोन बो फाइल सा सिनि साइडआवनो बरनो नायो दाबोना आबो आसरायरावखौ खायना आबो संदिन सिनजाना ट्रान्सफर खाइ रहमा बागै नारमा मोसों दखना मोसोंया तबना नंनि सार हेडमास्टर बुं तमा मनोरंजन देबबर्मा बनो ट्रान्सफर रहनाय हैजा हे रहना मोसोंया नारमानता नारना बागै बासिनो रमनि ताकारजला हाय एरिया न जम्पे हाय एरिया न बतमसे सिनि एरिया सिनि पारा सिनि ब डेभलप उंनि दंगो गांके ब हाय बर जदि काहाम लिडार काहाम मास्टर ग्रीन गांके सिनि म हाय पारा सिनि म हाय अब हैनो गमावि थांनाय दा इनके जाते सोंबनो आबनो कयना मुचुंगो शिक्षा मन्त्री थानि कयना मुचुंगो ब सावनो कुनो जागा ट्रान्सफर खायनायनि तांथि जाते अनो तंनायनि ओ सिनिस्राय रगरा जों गार्जेन हिसाबै फैयो सिनरन हेडमास्टर न सेना नायमा बागै जोंरन नारांना बागै नेतिनि और रास्ता ब्लक माखाय हेडमास्टर बुं तमा मनोरंजन देबबर्मा बो स्कुलनि ताकारजला दकिन हाई स्कुल हाई सेकेंडारी स्कुल नि कयगन रमेर नरखिनि लाम्पा जोंर 11 तानसिम फालेमेन ताबक दे सर एसडीएम खामेन करले ताम साइतो ब सावो दिन जायदिनि बिसिंगो न अजागन नारा गरेना हिनि सावो जदि न सारपछि थांमन अकंग नारा गेन गसं तेवसा न खफिनाय पाइथागो जम्पैजलानि एसडीएम सन्जित देबबर्मा हेडमास्टर मनोरंजन देबबर्मा न हायनो हाय बरकनि रोंनग तुबुनानि कक्रमा बा याकारि रोजाखा लाहारका समु बरंगे साउथ ताकारजला 12 स्कूल नि स्टूडेंट रो औरनि हेडमास्टर हंगे लोकल न बिनबु मनोरंजन देबबर्मा ब खूब टीचर काहाम एज ए हेडमास्टर एज ए लोकल बसरे रंग काहाम को गाइड थियो एवं ओ स्कूल नि माध्यमिक नि क्लास 12 नि पास परसेंट खूब काहाम ऑब्वियसली बरक बनर नायनैनो जोंबो एज ए तिब्रसा बर तंगin चाकरि खायजो जोंबो नायो आइबनो ट्रान्सफरेबल जब ले गवर्नमेंट ग्रेटर इंटरेस्ट बनो ट्रान्सफर खायकिना ताव अरन जेरे बनो अरन नाय दङ जों अरन तंदि नै तनां थुं नै जोंबो उसुलिनां खरांनो बंनि खरांमै बाक्साखले आं डीएम नि थ्रुते डाइरेक्टर न रहनाय गेताबो के बरकी लामार सनायnya रसया बरक ताव रसना गसिका रसनाय और ओ जागानो नारना मो 아니 그거 아무 개치는 거 따라 따라 먹잖아. 땅이 많이 깨지는 거 하고 지금 ओ जागोन तन फे जाबता छिनि कारण बिनि ताई पेंशन मानन बताई किसी तरीका नि खनो ताई कोइ बसत ओ जागोन पेंशन मान के जाबता ओ ट्रांसफर खायो ओ जागोन तन फे जाबता काबन सुनाय मन बा आं और फेसिनि न येनो दंनि फटो सुहां हरको आनो ताकारजला निसिमी अशोकनि कक्थम चिनि खरां स्कूल हेडमास्टर ट्रांसफर डायरेक्टर एडुकेशन और डिस्ट्रिक्ट
ke seung kono ini no dia mukti karakter rohnai orang hujan nak nang suruh tu sung nuka jika borok nayo borong tongkuk bo lokal bo belakang teacher dah angko kono headmaster kasih